गिबियावनो नोंथांमोनखौ आं बुंगोन नोंथांमोना बे स्क्रिनाव नाय जि चेनेल बे चेनेलावबो भिडिअ नायनो दाबाव बेबो आंनिनो चेनेल बबेखानि बे चेनेलाव जोबोद गोजाम जाबाय नाथाय बेवहाय आङो माने भिडिअ होआ जेनेरेलि भिडिअ होयोमोन सिगां नाथाय बे चेनेलखौ आं माने गारनानै दोनदों आरो नाथाय आं दिनैनिफ्राय बे चेनेलखौबो माने फिन फोथांफिननाय बायदि जाहैबाय निश्चय बेवहाय भिउस फैनाय नङा मानोना गोबां मानसियानो बे चेनेलखौ मिथिया जिहेतु आं बेखौ बहुत बोसोर गारना दोनबाय बिनिखायनो बे माने कमप्लिटलि माने एकदम हाखर गोथौ गोलैना थाबाय आरो नाथाय आसा खालामबाय नोंथांमोना बे चेनेलखौबो अनसायगोन नोंथांमोना निश्चय बे चेनेलावबो भिडिअ नुगोन आरो बै आंनि जि नलेज मिडिया एन्ड एनालाइसिस बेवहायबो नोंथांमोना नुगोन बेयाव नुलाय नुगोन सेम टाइपनि कन्टेन्ट मात्र बेवहाय डिस्कभारि इनभेन्सन साइन्टिफिक भिडिअस खायसे बेफोरबायदि टाइपनि इडुकेसन रिलेटेड सोलोंथाइजों रिलेटेड भिडिअफोरखौ नुनाय नङा बे चेनेलाव नोंथांमोना जेनेरेलि पलिटिक्स नुगोन जिअ पलिटिक्स बर' पलिटिक्सखौ बांसिन नुगोन नोंथांमोना स' बेवहाय आं माखासे रियेलिटि जाथायफोरखौ दिन्थिनो नाजागोन बेनिखायनो नोंथांमोना बे चेनेलखौबो नायनो दाबाव साबस्क्राइब खालाम दाबाव नोंथांमोना आं होदों डिसक्रिपसनावबो होदों बेनि लिंकखौ आङो नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम बैहायबो नोंथांमोना आथिखालाव सोलिबाय थानाय पलिटिक्सनि सोमोन्दै मिथिनो मोनगोन बेवहाय होस्लाबनो हायाबा बै चेनेलावबो आं नोंथांमोननो होगोन स' नोंथांमोना आसा खालामगोन नायगोन होननानै सानबाय आङो बेवहायबो आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों नाथाय बैहाय दासिम भिउ जादोंना जाया आं मिथिया नाथाय आसा खालामबाय नोंथांमोना थांनानै नायगोन स' बेखिनियाव मोनसे आपडेट नुदों बे आपडेटआ जाहैबाय मा हाग्रामा महिलारि देट मिन्स बिपिएफ पार्टिया पिएमबि निश्चय पिएमबि बा पलिसि मेकिं बडि बेबायदि जागोन नामा स' बिसोरनि मोनसे जथुमा जादोंमोन मिटिं जादोंमोन बेवहाय बिथांमोना माखासे डिसिसन लादों नाथाय बै डिसिसनफोरखौ डिसक्ल'ज खालामाखै मोनसे इन्टारेस्टिं डिसिसना जाहैबाय मा जायखौ जों मानसिफोरा माब्लाबो सानाखैमोन बेनो जामारसिगोन आरो दिनै जि बिजितगिरि बिथांनि जि बांसावनाय घटना बेबो माने जेबो आसरित बाथ्रा नङा आरो आंनि बादिबा बेनिफ्राय आं बुजिना मोनबाय आरो हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि सारनि जि केमिस्ट्रि बे केमिस्ट्रिखौ नुनायावनो एसे डाउटफुल नांदोंमोन आरो बिथांमोना मोनसे अफार होदों अफार होनना बुंदोंबाबो रियेलिटि सिङाव मा रोखोमनि मा दं बेखौथ' मिथिला जुदि इउपिपिएलखौ नागारनो हायोबा बिपिएफआ एनडिए बिजेपि एलायन्स एनडिए आव थानो थाखाय राजि किन्तु बिपिएफआ आउट जानांगोन अब्लाना इउपिपिएल आउट जानांगोन अब्लाना बिपिएफआ इन जागोन बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारि सारा एकदम रोखा बुंदों आरो दिनै 5 तारिखआव निश्चय 50,000निफ्राय लाख मानसि जमा जानो हागौ बांद्राय मानसि थांनो हागौ होनदों हुलुस थुलुस जागोन होनना बुंदों बिथाङा थिग खोथा होनदों आरो लोगोसे बिथाङा बुंदों बेवहाय गथाय 10 जनसो बा 10 जननि सिङाव 8 जनसोहालागै बेवहाय समायखिरा लानो हागौ होनना बुंदों नाथाय जेब्ला बिजेपिया एलायन्सआव फैयो इएम बिनाय बियो उननि बाथ्रा जागोन बेबायदि बुंदों डेट मिन्स बिथांनि इंगितआ ओरैबायदि नांदों निश्चय बिजेपिया बेवहाय फैगोन इउपिपिएलखौ नागारनानै थारैनो बिपिएफजों फैगोन बे बाथ्राया रोखा नेक्स्ट इलेक्सननि बाथ्रा दं एमएलए इलेक्सननि बाथ्रा दङ ना विधान सभानि बेनिखायनो मेजरिटिजों फैयाबा लस दं हिमन्त बिथाङाबो बिनिखायनो थारैनो बिथाङा जइन जानायखौ जों नुदों आरो माने एलायन्सआव हाग्रामानि बाथ्राखौ लागोन बेबायदिखौ नांदों आरो सानसे सम दंबायो गाबोन सानसेयावनो मिथिजोबगोन गासै बाथ्राखौ दिनैथ' मिथिद्रायदिया नाथाय गाबोन सानसेयावनो मिथिसिगोन माने इसे मोनखाबाय थानाय बायदि नांखादोंमोन आरो बे इलेक्सनाव हारसिङै देरहादों होननाय बाथ्राया कारेक्ट नंखायामोन जों डाउट जाखादोंमोन निश्चय बिजेपिनि बेवहाय सापर्ट दं नङाबा बेबायदि एनडिए एलायन्सआव फैनो नागिरनाय बाथ्राया माने दासोदि सोरजिदों बे नङा आसलते बेवहाय कुछ तो है जायखौ जों माने दा नुबाय आरो स' एनडिए एलायन्सआव थानानै बिथाङा खामानि मावनो थाखाय राजि बिथाङा हानि पाट्टानि खोथा होनदों आरो लोगोसे 16टा डिपार्टमेन्ट जि डिसिनो गथायदोंमोन डिसिनो सालायनो होदोंमोन बेखौ फिन माने सालायसिगोन बे बाथ्राखौ बुंदों बेखौ बिथांमोना सावरायगोन होनना बुंदों सरकारजों आरो बिनि अनगायै जेसेबांखिनि बिथांमोना प्रटेस्ट होदों इस्टाराव बेखौ मावनो थाखाय माने बिजेपिनि मदद नांगोन आसाम सरकारनि मदद नांगोन बेनिखायनो हिमन्त बिश्व शर्माजों बा स्टेटजों बिथांमोना एलायन्सआव थायाबा बे सम्भब जानाय नङा बेखौ फिल खालामदों बिथाङा बेखौ फिल खालामदों आरो नाथाय इलेक्सननि समाव मा बुंदोंमोन नोंथांमोना दानिया गोसोखांदो माने बिजेपिखौ बिटिसिआव एन्ट्रि खालामनो होआ नोंथांमोना खोनादोंमोन ना पलिटिकेल लेंगुवेजखौ नोंथांमोना दा हमनो हाबाय जानांगौ जायफोरा बिराद माने बाथ्रा बुंदोंमोन ना आसलि रुपखौ नोंथांमोना नुदो दा बेखौ होनो आसलि पलिटिक्सनि रुप होनना बुङो स' माखासेया बायदिसिना बांसावबाय थादोंना बै बांसावनायफोरा बांद्राय इनकारेक्ट जाया पलिटिक्सआव बेवहाय बिथाङा बुंदों बांसावनाय बाथ्रा बुंदों इएम बिनाय जिएम बिनाय
जिएमथ' नङा इएम बिनाय बे इएम बिनायखौ मा बांसावनाय होनना बुंदोंमोन नाथाय बे बाथ्राखौ बिथाङा खेंसालि दाननानै लांबाय आरो ना खौरांगिरिफोरनि सिगाङाव स' माबा मोनसेथ' सिं सिं मोनबाय दं आरो फिथाइया मोनगासिनो थादों आरो गाबोन गुब्रुगोन आरो गाबोन गुब्रुगोन बे सबनाया फुललि माने बास जाथारगोन आरो गुब्रुथारनानै बेखौ जागोन आरो फिथाइखौ मोनजागोन 5 तारिखआव नोंथांमोना बुजिबाय बिदिब्ला थारैनो बिजेपिया इउपिपिएलखौ नागारनानै हाग्रामा महिलारिजों बिपिएफजों एलायन्सआव फैगोनखौ प्राय 100% बादि नांबाय आरो बुंनो हाया गाबोन सानसे दंबोयो समनि सिगां बुंनाया माने गोरोन्थि नाथाय हाग्रामा महिलारिया जाबायदि अफार होदों बै अफारखौथ' बेवहाय डिसक्ल'ज खालामा सिं सिं बहुद मोनखाबाय बिथांमोना बिदिब्ला रायजो राजा नोंथांमोन बिजेपिया बिटिसिनिफ्राय आउट जाखो ना बिजेपिया फिन बिटिसिआव एन्ट्रि जाफिनना थागोन मजबुतैसो एन्ट्रि जाफिनसिगोन बेबाराव स' बिसोरो एबसुलुट मेजरिटि मोननानैबो हारसिं मानो सरकारखौ बानायासै मा दुरबलता दं मा गिनाय दं बेखौथ' समा खिन्थागोन लोगोफोर नाथाय बे साननो गोनां गोबां मानसियानो सानदोंमोन एबसुलुट मेजरिटि मोनबाय जोंनो बिजेपिखौ नांला नाथाय बे पाब्लिकनि मिस्टेकमोन बे साननाय जों पाब्लिकफोरनि मिस्टेकमोन जोंबो सानदोंमोन हारसिं बानायसिगोन बरिया जासिगोन जिमान होनबाबो हारसिंनि सरकार जिमान जि बुंबाबो हारसिंनि बर' मानसिनि बर' लिडारनि दैदेनजानाय सरकार नाथाय नुबाय बिथाङा हारसिं खामानि मावनो आख' फाख' जादों जि पिएमबि मिटिं बेवहाय माने बिथांमोना आख' फाख' जादों आरो जोबनायाव कनक्लुजना बेयावसो थाफैबाय एनडिए एलायन्स UPPL आउट एन्ड NDA एलायन्स आरोबाव बेवहाय सोरबा सासे खौरांगिरिया सोंदोंमोन जानांगौ जे प्रमद बर' बिथांखौ लिंगोन ना लिङा बेयाव अटटेकिंआव बिथ' माने महिलारि सारा माबायदि रिप्लाय होदों बै रिप्लाया आसलते मोजां जायाखै आंनि नोजोराव बिथां रिप्लाय जानांगौमोन पलिटिक्सआ पलिटिक्स नाथाय हिउमेनिटिया हिउमेनिटि बेबायदि जानांगौ रिप्लायफोरानो माबा लिडारफोरनि रिप्लायानो नों आं माने बायदिसो जादों आरो स' मोजां जायासै बिथांनि रिप्लाय होनाय स' बेबायदि सानोबा बिसोरनि लिडारफ्रा बिदिसो आसलि पार्सनेलिनो बिसोरा माबा मोनसे दं बेबायदि नांगोन ना गुबुन जाथिया बेबायदि आरो ओंखायनो माने पलिटिक्सनि समाव पलिटिक्स केम्पेनिं समाव केम्पेनिं नाथाय जेब्ला हिउमेनिटिनि बाथ्रा फैगोन बेवहाय माने बेखौथ' मावखानांगोन बिदि जानांगौ रिप्लायफोरा माबायदि रिप्लाय होदों बिथाङा स' नोंथांना बुजिबाय बांद्राय बाथ्रा बुंला बेवहाय गोबाङानो माने पार्टि नोजोरजोंसो नायो नाथाय जोंबोथ' मोजां नांदोंमोन एबसुलुट मेजरिटि देरहानाय नाथाय बेवहाय मा मोनखो बे मोननायासो माने गोदानै साननो गोनां जाबाय आरो जायखिजाया एसटि स्टेटासनि खोथा सोरनोबा कच राजबंसिनो बा बायदिनो बा बर'नि हानि पाट्टाखौ गुबुना मोननाय बे 6 सिडिउलाव माने सोरबा गुबुन मोननाय मानसिफोरा हानि पाट्टा मोननाय बेफोर जुदि जायोबा बे जोंनि थाखाय खहा गोनां जागोन मा बुंबावनो आरो जों पलिटिकेल लिडारफ्रा गावनि लाबनि थाखाय मावनो नायखौबो मावो आरो सम सम स' नोंथांमोना बुंबाय थादो नुलांबाय थासिगोन बहुत घटना नुलांबाय थासिगोन अभार कनफिडेन्सआव दंमोन बहुतआनो बिजेपिया बेबाराव आउट नाथाय बिजेपिया आउट जायाखै सिथाबनासो थालांबाय अग्रबादि फिन नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामगोन नोंथांमोना आंनि बे अनलि रियेलिटि बे चेनेलखौबो नायनो दाबाव बे चेनेलाव नोंथाङा जोबोर मोजां मोजां भिडिअ मोनगोन निस्सय मोनगोन माने बहुत माने आं मोजां मोजां कन्टेन्टखौनो लाबोगोन बै चेनेलावबो मात्र साइन्टिफिक कन्टेन्ट नुनाय नङा नोंथांमोना जिहेथु नोंथांमोना मोजां मोनखायाबो बेबायदि कन्टेन्टखौ आरो लोगोसे बेवहाय जिअ' पलिटिक्सबो नुगोन मोनफा मोननै बांसिन बर'नि निउस नुगोन बांसिन नोंथांमोना बेहाय बर' जातिजों रिलेटेड माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो मोनगोन बेहाय आरो बर'नि पलिटिक्सजों रिलेटेड बाथ्राफोरखौ मिथिनो मोनगोन साबसक्राइब खालामनो दाबाव